आगाव जों मा जायगाजों फैखो लै एनाकन्डा थाग्रा जायगाजोंसो फैबाय माथो जोंसार दिनैसो नैबे सिक्रेट जायगाखौ नुफैबाय आरो ओमफ्राय जोंना गाखोनाया नै बेजोंसो गाखोसिगोन नै ओंखारनांगौसो जानोसै बिसोर नै बोरैबा अन्थाइफोर थलथब गोलैदेरबाथाय सिसखा जायगाया थाजाया बेवहायथ' जोंहाबो आरो नै गाहायथिंथ' डेन्जारखा चलो जोङो माने बै मानसि गेवजों थाङासै माने बिफांनिफ्राय मा दै गनाय नामा होननाय बेखौ नायनो नागिरदों लोगोफोरजों दा आबौ थाग्रा जायगायाव सफैबाय नोंथांमोननो देखायनोसै एसे खाथियाव नायनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय एनाकन्डा थाग्रासोखा जायगाया सिंफ्राव मा दं नै दन्दर गोजा बियो गोजौआव नायदो ओमफ्राय फुरा नै लोगोफोर गुदुंखौ आं नोंथांमोननो देखायनि एसे स्लिमथार औरैथिं थांबाय आरो बियो नै सिङाव थागोन अनासाद थायो नै बेवहाय लोगोफोर आबौ अनासाद लोगोफोर बेजोंबो गुदुं दङ बेजोंसो बोरैबा हाबलांबाथाय सेसखा आरोखि ना आउट कान्ट्रिफोरनि बायदि बिदि सिङाव हाबनानै आराम भिडिअ खालामनो मोननांगौ होमबाना भिउसा जोंहा फैगोनदां होमबा बेवहाय एनाकन्डा थाथारगोनलै फुरा नै गुदुङा बेखौ नुफेरनाय जायाखैमोन आरो नै जा गोजौ गाखोबोबाय जों दिनै नायथारनो होननानै फैबाय नैबेखौ आच्छा नै दै गग्राया बेनो आजावगासिनो मालाय थान्दा जाथारगोन बेयो लोगोफोरजोंबो नै लोंनायथारसिनो होमबा जोंसार आजावनानै ओमफ्राय ओरैथिं मोनसे एसे दन्दर दंमोनलै र' आं एसे जुम खालामनानै देखायहरनि नै बेजों दन्दर दं आरो नुफेराखैमोन लोगोफोर माने नायनायानो जायाखै खनथाम खनब्रै जाबाबो नैबे जायगायावहाय फैनानै नायफैनाय जायाखै आरोखि ना ओमफ्राय आबौ अनासाद थाग्रा जायगाखौबो नायनाय जायाखैमोन दिनैसो नुबाय आरो नोंथांमोननो देखायबाय माबायदि मोनखो खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोफोर नैबे दैखौ माने मुलि होननानैबो मानसिफोरा लाङो आरोना माने बिराद थान्दा माने माथा सानाय मोदोम सानायफ्राव फुनबा थान्दा मोनगोन खोमा ना लोंबा आरो गुसु जायनो नांगौ नोंथांमोना नैबे फेस्टिभेलनि उनावबो लांफैनो हागोन आरो गाखोफैनानै उन समावहाय माने बेबो माने मा होनोमोनलाय बोथोर थायो खोमा बुरजा गनाय दा एसेल' गदों लोगोफोर नैबे जाहैबाय जोंहा आबौ अनासाद थाग्रा जायगा नोंथांमोननो देखायखाबाय आरो फैफेराखैमोन आङो देग्लायसो माने नैबे जायगायावहाय फैदों आरो बेयो जाहैबाय बे हाजो गोजौ ओरै गाखोनायनि ओरै खोला साइडजों ओंखारबोनांगौ ओमफ्राय नै अन्थाइया बिथिङाव गिदिर ओमफ्राय दा जों नायखांबाय दा जों हाजोखौ गाखोहैफिनसिगोन लागाव एनाकन्डाया बिदियाव थायाबा माथो जाखो बेलाय गलांनांगौबा सेस जाखागोन लोगोफोर नैबे जायगाखौ बांसिन मानसिफोरानो मिन्थिया जा साफा सानै मिन्थियो बिसोरल' फैदों आरोना ओमफ्राय नै गोजौथिंसो बरिया नै जायगाया बे जायगाखौ बांसिन मानसियानो मिन्थिया ना जोंसार जोंबो मिन्थियामोन दिनैसो फैबाय बरिया जाय गोसोथोनायफोर दं बिदि लिरनानै गालांबा मोनलायोनो नै मालाय मा जाखो बेलाय डमिन 4000 400 आरो नैथिं जोंहा मा MIT 15 ओरैसै ओरैथिं मेरला माबा माबि लिरनाय दङ दे जाबाय दे लोगोफोर नोंथांमोनहा जाय हाजो गाखोफैदोंमोन नैबेखौ नायफैयाखैबा नोंथांमोना भिडिअ नुबाय जानो हागौ नोंथांमोनहा लाइक खालामबानो जाबाय आरोना नैबे सिक्रेट जायगाखौहाय बांसिन मानसियानो मिन्थिया नालाय दा नोंथांमोननो देखायबाय दा जों ओंखारलांसै नै आयौसो होनफ्लांलायलांबाय हा